सिखाराखै दाबो सिखारलांखादों गुड इभिनिं लोगोफोर जों दायो मोनसे जायगायाव थांगासिनो लोगोफोर वाव वाव गारिया लोगोफोर जों दा थांगासिनो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुबाय थागोन आरो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों भिडिअखौहाय थाव सोना लाग्रोसै लोगोफोर सोरबा दसे थाथ'बानो जाबाय दा खालामथ'बाय थाव लानि जों दैफ्रानो न' gimana dah? Oh, langsung sih. Ui, ui, ui. Acha, dùng đã là vài thao cửa. Mana được? Mentarsikan logofor, mentarsikan. Para kita gila. Waktu kita tunggu warna logofor. Hai hai hai. Highway मोनबाय लोगोफोर जों दायो दानिथिं थांबानो मोनसिगोन आरो बारा गोजान गैला टाउन मोनबाय लोगोफोर वाव स्कुल गबाय लोगोफोर ini gari ini ada ntar nih bulat gari ini gari ini gemuk udah mulai लोगोफोर गारिया दा देखायनाय थांसै टाउन आदसा लोगोफोर जों दायो दखानाव हाबनोसै नैबे दखानाव हाबगोन आरोना लोगोफोर जोंनिया खामानिया जायासै बे मोनसेयाव दा जों बेलेग मोनसे जायगायाव थांगासिनो खामानिखौ जाफुंहोनो थाखाय दा जोंनिया बे मोनसे जायासै लोगोफोर मोनासै जोंनि माबाखौ दा जों बेलेग मोनसेयाव थांनो नागिरदों आरोना जों दा नावकाटायाव थांनायसै आरोना दा नोंथांमोना गोसो दंबा नायलांबाय थाबानो जाबाय बिसोरनो देखायलांगोन आङो Memang sendal seperti itu, no? Sendal lagi sendalnya. Sendal lancil, sendal bayi kerja lagi udah. Wah. Kalau bisa kan mana? Bisa kalau itu berarti kita tuh. Nah, kapan? Jadi sendal aku sedang aku pakai begitu. Ini. Hah? Bisa kan? jelek mau betul ya? लोगोफोर सेन्टारला जोंनिया जायासै गैया लोगोफोर मोनासै बेयावबो दा मौ मोनगोन माथा सोख्राब जालायलांबायलां लोगोफोर नागिरबाबो मोनलियाना लोगोफोर सेन्टारानो गैया जोंनि गरेस्वरावसो मोनो दा नैयाव मोनाखै नावकाटायावबो मोनासै लोगोफोर दा बेलेग दखानाव खनसे हाबना नायबावगोन र' मोनगोन ना मोना दा गारियाव गाखोफिनलायबाय आं दे मिस्टार बेकार या udah Wow, ini yang beli full, style kau desain kau, oh, iya, desain kau. Ini sistem apa sih? Ini hawa sistem mana lagi? Kalau bisi dapat, kita bisi dapat lagi. Itu ya, slider. Mana? Beli mana? Potong lagi. Please Tanda, say hi one please. Jangan Gaya nih, nah jadi, deh. Gaya nih lagi ber, dia pun mana sih? Dia pun gaya nih. Dia sengbai jeng lagi ber sentalku. Dah beli musuh yang lain sih. Dah gaya ada nah. Guys, sendayo, jenglah parkau sih kuibai. जों गयो फैनाय खामानिया जाफुं गैया लोगोफोर बियो जादिया दा जोङो पार्क नायनो फैबाय जोहोलाव पार्कखौ नायनो फैबाय जों लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो हागोन नै जों दा सफैबाय जोंफोर जे थांसै जों दायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर
पार्कआव मोनफैबाय फाइनेलि जों लोगोफोर नै लोगोफोर जोहोलाव पार्कआ बेनोसै Garga dengkai deh. देन्जार बरा खालामना लोगोफोर फिसाबाबो लोगोफोर जोङो दा बेयाव हाबनो हायदोंनियावनो हाबसिगोन जों दा Akmar kan. हाबदो हाबा नायगोन जों दा लोगोफोर नायनो हागोन आरो नोंथांमोना बेनोसै लोगोफोर जोहोलाव पार्कआ बिराद मानसि दङ लोगोफोर बेयाव आयथा ओइ फिस दङ बे दा जों बिथिं हाबगोन बैथिं आरोना बै नुहुरनाय गुफुर नुहुरनाया लोगोफोर बिदि गैया Oh. नै लोगोफोर बिराद मानसि बायदि बेयाव बिराद मानसि दं खोमा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय बिराद इन्टारेस्ट जाया दा गारिखौ पार्किं खालामना लाग्रोनो लोगोफोर नै बेयाव दोननोसै गारिखौहाय दा जों आथिं आखाइ बाय सुना लानि बिराद धुला नांबोदोंना लोगोफोर आथिं आखाइ सुना लाग्रोनि लोगोफोर जोङो दा बे जोहोलाव पार्कआव हाबनो थाखाय दा आथिं सुनाय दोनै दैयावहाय ओमफ्राय दा जोंनि बिराद खाराब नालाय बिराद खाराब जाबोबाय नै आथिङा दा जों ओंखायनो जों दा जोंहा सुग्रोबाय दा आथिं सुनायदो जों बेनिफ्राय दा हाबनोसै लोगोफोर आथिंखौ बाय साफा खालामना लानोसै नङा होमबा दा इयाव हाबनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिराद मानसि जादों ना लोगोफोर नै नायहर एकदम बेयावनो बेयावनो jangan lupa nih ya akhirnya sudah sini kampus sudah wah लोगोफोर नै जों दा हाबनोसै लोगोफोर जोङो दायो फट' लाखांबाय दा जों बैथिंहाय गिदिंलांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर जोंनि आब'आ फट' सिखांनो होदों जोंखौहाय दे अ नै लोगोफोर जों फट' सिखांनानै फट' लागासिनो जोंनिया नै लोगोफ्रा बे आब'आ बेलेग गामिनि जोङो फट' सिखांनो होनायखाय फट' सिखांबाय जोङो लोगोनि लानोसै नङा होमबा लोगो लोगोफोर जोंनि जोहोलाव पार्कखौ माबायदि नांखो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माबायावहाय कमेन्ट्सआवहाय खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोंनिया दा जों बेयावनो फैयो आरो दसे टाइम पास सिख्लाफोरा बारा गैयालै लोगोफोर सिख्लाफोर बारा गैया दा नै बेनोसै आरोना वाव वाव जों दा गिदिंगासिनो लोगोफोर जोङो दायो फट' लाखांबाय दा मोनसे खामानि दंबावो मोनसे फिसा खामानि दंबावो दा बेखौ देखायबावनोसै नोंथांमोननो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जों दा फिसा फिसा खामानि दंबावो आरोना बेखौ लाबावनोसै जों मा होनो बेखौ मा होनोमोनलै खाल्थिं ना मा खाल्थिं होनो बेयाव बारखोनायदो आरोना जों लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सरि आं माखासे लाफ्लांबाय थादों बै माबायावलै लोगोफोर मा होनो दिङा ना मा होनो लोगोफोर बेयाव जों थांनाय दा गाखोनायदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै गथ'फोरा गेलेगासिनो बिजाहाय ओमफ्राय जों दा नै गाखोनोसै आरो गोरलै बायदि गाखोनोसै जों दायो नै बेयावनो
भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर लोगोसे हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर जोङो दायो नायखांबाय जों लपारखौहाय नै खेबसे नायहरबावबाय जों नै लपार बिदिनो आरो सुजिदा जों दा थांसै लोगोफोर जोंनि नायनाया दा जाबाय जों दा थांसै जोङो बेयाव फैखायाखैमोन लोगोफोर जोङो दा बेलेग खामानिसो फैदों नालाय जों लोगोफोर एसे बेरायथावथाव जों हाबबाय आरो ना लोगोफोर जों थांनोसै लोगोफोर दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामनानै होदो लोगोसे हायोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै जुथा आरो सेन्देलखौ फुनानै हाब दा जों दा फुनोसै जोङो दायो ओंखारबोबाय पार्कनिफ्राय जों दा न'आव थांसैलाय लोगोफोर जोंनि नायखांनाया जाबाय दायो दा जों थांसै आरो ना लोगोफोर दा थांफिनसै न'आव say hi one please Thank you. hi दे thank you ভাল লাগিছে ইয়াতে আহি ভাল লাগিছে কেনে লাগিছে খুৰাটা সুন্দৰ বঢ়িয়া লাগিছে আমি আপোনালোকে আহিব নেক্সট আকৌ দে আমি ইউটিউবত ভিডিঅ' চাব পাম হা লিংক আমাৰ নামটো ক'ব না ভালো মিষ্টাৰ বেকাৰ ফংবাই হা? মিষ্টাৰ বেকাৰ ফংবাই মিষ্টাৰ বেকাৰ ফংবাই ফংবাই বেকাৰ ফংবাই ফংবাই ঠিক আছে लोगोफोर बोरायफोरा मायबा मायबि बुंदों लोगोफोर बुजि मोननाय लायाखैलै लोगोफोर मा बुंखोथाय दा खिथाबाय आरो ना लोगोफोर थेवबो दा जों थांसैलाय लोगोफोर गोजोन्थों गेट मोनफैलायबाय जोंनि लोगोफोर नंमारगौ लोगोफोर हाबफिनमारनांगौ दा जोङो ओंखारबाय गेटनिफ्राय दा जों हाबफिननो मोनला दा जों थांसै आरो ना 1 मिनिट स्टप थाथ' लोगोफोर वाइट प्लिज जों फट' लानि मोनसे लोगोफोर दा नोंथांमोना माबोरै मोनखो लोगोफोर जोंनि पार्कखौ नायनानै आसा खालामबाय नोंथांमोना जोबोद मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामनानै होदो लोगोसे हायोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबसिगोन बाय टाटा लाभ इउ अल